चिराङाव सा 7 जुआरु हमदों। चिरां जिल्लानि थालिगाव थानानि बेन्दोङाव थानाय जिर'नि सेरायाव सा 7 जुआरुफोर हमदों। इन्डियान प्रिमियार लिग सुंद'यै IPL आव बेटिं खालामनाय एबा जुवा गेलेनायनि दायाव चिरां पुलिसा हमदों बै सा 7 जुआरुफोरखौ। हमजानाय जुआरुफोरखौ फारियै नुर इस्लाम, काजिमुद्दिन मण्डल, आब्दुल जब्बर, आब्दुल आहम सरकार, तुजुद्दिन सरकार आरो हलिमुल इस्लाम होननानै चिरां पुलिसा सिनायथि होदों। बबेखानि हमजानाय जुआरुफोरनिफ्राय गंबा बाइक, गोबां मबाइल फन, माखासे रां आरो गोबां दायगोनां डकुमेन्टफोरखौ पुलिसा जब्द खालामनो हादों होननानै पुलिसा मिथिहोदों। राजु कुमार नार्जारिया बुंदों, माखासे साननि उनाव BPF आव बिगुमै बिबोनांनो थाहैगोन। 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खासिबारियाव 4 नं जमदुवार बियाबनि रायजो राजाफोरखौ लानानै सनिबारखालि NDA नि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। NDA नि बे बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव बाहागो लादोंमोन 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, BTC नि EM रेवरेवा नार्जारी, MCLA प्रदीप बायान, बारग' MLA बनेन्द्र कुमार मुसाहारि, लोगोसे मिरु UBPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी मोनहा। बे हाबाफारियावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बारग' MLA बनेन्द्र कुमार मुसाहारि आरो UBPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी मोना फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव UBPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारीया 2 निफ्राय 3 लाखनिबो बांसिन भट मोननानै देरहासार जागोन होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव BPF दोलोआ थाहैनाय नंला। BPF राजखान्थि हान्जाया खालि बिगुमै आरो बिबोनांल' थाहैसिगोन होननानैबो बुंथिबावो आरो BPF नि 2 MCLA आ थाबैनो UBPL आव जगदान खालामगोन होननानैबो फोरमायदों। क'क्राझाराव आम आदमी पार्टीआ BPF खौ मदद खालामगोन। जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव आम आदमी पार्टी सुंद'यै आपआ BPF खौ मदद खालामगोन। क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीनि आफादगिरि आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि कनकेशर हाज'वारिया सनिबारखालि गसाइगावनि बर' बादायाव मोनसे खौरां मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोसावदों। कनकेशर हाज'वारिया खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बादिब्ला आम आदमी पार्टीआ क'क्राझार लकसभायाव बिजाथि होनाय नंला। क'क्राझाराव आम आदमी पार्टीआ लोरबां नङा, नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ मदद खालामनो आरो BPF नि बिजाथिखौ देरहाहोनो थांखि लादों आरो दोलोनि मददगिरिफोरखौबो BPF नो भट होनो खावलायदों। बबेखानि क'क्राझार बियाबाव आम आदमी पार्टीनि 1700 निबो बांसिन मावथिफोर दं। बेनिनो सा 530आ एक्टिभ मावथि आरो बिसोर BPF नो भट होब्लानो BPF नि बिजाथिया देरहागोन होननानै कनकेशर हाज'वारिया दाबि खालामदों। मख'नो गोनांदि मिरुआव BJP सोरखारखौ बोखारनांगौनि सार्थआव आरो पार्टी हाइकमान्डनि बिथोन बादियै आम आदमी पार्टीआ आसामनि मोनसेबो लकसभा मासियाव बिजाथि होनाय नंला होननानैबो कनकेशर हाज'वारिया खौरांगिरि मेलाव बुंथियो। बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांनानै 3 उन्दैसाया जिउ गोमादों। बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांना शुक्रबारखालिनिफ्रायनो गोमानाय राहुल दास मुंनि उन्दैसानि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। सनिबारखालि फुङाव SDRFआ सार्च अपारेशन खालामनानै राहुल दासनि गोथै सह'खौ बुरलुंबुथुर दैमानि बिखानिफ्राय बोखांदों। गुवाहाटी नोगोरमानि सुनासालियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला देबजित भुया, कुकिल कलिता आरो राहुल दास मोना शुक्रबारखालि बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांदोंमोन। बे समावनो उन्दै बैसोनि बिसोर 3 लोगोआ बुरलुंबुथुर दैमानि दैयाव गबलाङो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो
SDRF बिफाना जाथायसालियाव थांनानै सार्च अपारेशन खालामो। रिपर्ट बादिब्ला SDRF बिफाना शुक्रबार खालिनो देबजित भुया आरो कुकिल कलितानि गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन। नाथाय दैयाव गबनाय गुबुन सासे राहुल दासखौ नागिरना मोनाखैमोन। बेनिखायनो SDRFआ सनिबार खालि फुंनिफ्रायनो बुरलुंबुथुर दैमायाव फिन सार्च अपारेशन खालामनो जागायो आरो नैथि साननि सार्च अपारेशनाव राहुल दासनि गोथै सह'खौबो बोखांनो हायो। गसाइगाव रेलगारिनि जाब्रबथाय। गसाइगाव रेलगारिनि जाब्रबथाय जादों। शुक्रबार खालि हरनि 10 रिंगासोआव गसाइगावनि सौदारायाव जादों बे जाब्रबथाया। मिथिनो हानाय बादिब्ला सौदारायाव गंसे मालगारिया डिरेल जादों एबा रेल लाइननिफ्राय गोग्लैदों। मालगारिनि साखाया हरखाबै गलांनायाव गंनै दाब्बाया रेल लाइननिफ्राय गाहायाव गोग्लैदों। नाथाय गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनो। बबेखानि गसाइगाव सौदारायाव गंसे मालगारिया रेल लाइननिफ्राय गोग्लैनायनि जुनै गोबाव समहालागै माखासे रेलगारिनि सिबिथायखौ सोलाय सोल' खालामनो गोनां जादोंमोन। आसामाव लकसभा बिसायख'थिनि उनावनो जोनोम मोनगोन गोदान राजखान्थि हान्जा। रायजोआव जोनोम जानायनि लामायाव गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा। लकसभा बिसायख'थिनि उनावनो जोनोम मोनगोन गुबुन मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जा। रायजर दलनि आफादगिरि उकिल गगৈ आरो आसाम जातीय परिषद सुंद'यै AJPनि आफादगिरि लुरिनज्यति गगैनि दैदेननायाव बे गोदान राजखान्थि हान्जाखौ दानाय जागोन। मिथिनो हानाय बादिब्ला रायजर दल आरो आसाम जातीय परिषद बे मोननै राजखान्थि हान्जाखौ सरजाबनानै गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जाखौ दानाय जागोन। बबेखानि बै मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जाखौ सरजाबनानै मोनसे गोदान आरो गोख्रोंसिन राजखान्थि हान्जा दानायखौ लानानै गोबां खेब सावरायज्लायनाया जालांबाय आरो माखासे आगान आवगायबाय होननानै मिथिनो हादों। बे बाथ्राखौ मिन्थिहोदों रायजर दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि MLA उकिल गगैआ।